दुर्गा दास बर' बिथाङा मानगोनां एमएलए बर्तमान बिथाङा बिपिएफ हान्जानि सासे एमएलए हिसाबै बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बिथांनि एमएलएआ फैगोन 19 तारिखनि उनाव जोबथा मोनसे महर मोनसिगोन दुर्गा दास बर' होननानै बुङोब्ला जोङो बेसिकेलि बिथाङा मोनसे समाव बर'खौ सिलिंखार खालायग्रा सासे व्यक्ति बिथाङा मानोना बै समाव जेब्ला एजिपि गभर्नमेन्टनि बिथाङा सासे कैबिनेट मिनिस्टारमोन आरो बै समाव नोंथांमोना सोङै जे बै समाव खैराबारि बेनि उनाव दरं उदालगुरि बायदि जायगायाव बिथाङा गोबां बर' मानसिनि न'फोरखौ सिलिंखार बिलिंखार बिथाङा बिथांनि गभर्नमेन्टनि दिनाव बिथांनि मिनिस्टारनि दिनाव जादों आरो बे व्यक्तिखौ जोङो दिनै खुनु रायखांनांगौ प्रयोजन गैया बिथाङा बर'नि थैयानो नङा जायनि जाहोनाव दिनै दुर्गा दास बर' दासआ बबेनिफ्राय फैदों सासे बर' व्यक्तिया दास लायोनो मा गतिके दुर्गा दास बर'आ जोंनि बर' हारिनि थाखाय फेक्टरबो नङा आरो दुर्गा दास बर'आ जोंनि जातिनि मा होनदों बिथाङा मोनसे समाव खैफोदाव खोख्लैग्रा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बै समाव न' बां सावनाय न' बां जोख्रेबनाय सिलिंखार बिलिंखार खालायनायनि सासे नायकसो बिथाङा ओंखायनो दुर्गा दास बर' होनबा जों थैया गोदौवो दुर्गा दास बर' होनबा मानोना दुर्गा दास बर'आ दिनैसिमबो बर' जातिनि मोनसेबो मोजांनि थाखाय खामानि मावाखै जेब्लायबो बर'नि बिर'धि बिथाङा बै दिसपुर बायदियाव थांनानै दिसपुरनि माखासे मिडिया चेनेलफ्राव थांनानै गिदिर गिदिर गालखाब गुवार गुवार बाथ्रा बुंग्रा सासे व्यक्तिसो बिथाङा नाथाय बर' जातिनि थाखाय बर'नि थाखाय बिथाङा मा मावदों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा बिथांनि न'आव थांनानै भिजिट खालामनाय जे बिथांनि माने फेमिलिया दख'ना गानगोना गाना बिनि गथ' गथाया बर' रायलायगोना रायलाया गाव बर' रोंगोना रोङा दिनै दुर्गा दास बर'नि सोमोन्दै जों बुङो आरो बिथाङा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि अननायाव दिनै एमएलए जानो मोनदों बियो मोनसे बिथांनि थाखाय भाग्यवान होननानै सानो नाथाय बिथाङा नैबे फैगोन समाव टिकेट मोनब्लाबो कुनु पइन्ट देरहाया आरो बेखौ कुनु बर' जातिया बर' माहारिया बिथांनो भट होआ बे रोखा